खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय नै जोंहा बेटा दंफैयो गाइस नै आंनि आखाइखौ नायसै मैया सिल्का सुनानै खाराखै आरो ना ओमफ्राय गोखै दौनांगोन इखो जि लेथ्रा जाना दोङो ओमफ्राय दायो आङो मा खालामगोन नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन नोंथांमोनना नायलांबाय थागोन इन्टारेस्टेड बा आंनि भिडिअखौ जोबजासिम नो गाइस मा नायहरदो सायाव इसे बेसरा गाड़ी स्टार्ट जायाखै नै गाइस नै ना एवनाय दोनना हालदैयानो माखासे जाबाय दांलै बायना लाखिनाय नामोन ओमफ्राय दायो इखो एवनि र' आङो नै गाइस मान नैबे एवफ्रामनाय ओमफ्राय नैबे एवखानाय ओमफ्राय नै गोदाय ओंखामजों जागोन आरो ना ओमफ्राय नैखो गिमिया मिथिया मादो संगोन नै लोगोफोर मा दोङो नैबे हरनि फान्थाव बुट भाजा ओमफ्राय नैबे मैया खाना लाबोनाय माबाया हे मामोन इ धरमफुला ओमफ्राय बुट ओमफ्राय नै मोस्लि दायो जानोसै आङो ओमफ्राय आंनियाव थावखौ होना लादो आरो ना एवनाय थावखौ आग्लायनायखौ गोदान जानोसै थाइसे खामनि आसुगुर होनांगौ नै लासिं सिं सिख्ला मानसिनि आसुगुरानो माबायसा जाना दोङो बेखौ दायो होनि आरो ना नै आंना मोनबा जादों आरो ना जाबाय नांबावगौमोन आथा ओमफ्राय मोनबा जासिगौमोन दङ सोरहाबा इफोरबायदिनो लिरग्रा हाजिरा र' जोंहा लाखिदो खासे हाजिरा माबे दा साफा लिर इफोरबायदिसो मोननांगो साला बरिया वाव आं लिरलायलायनोनो गोनांथि गैया नुदोंना लोगोफोर मावना होखायो जोंहा बेटाया ना बेटा ना इदि लिरना होखायो बरिया हिट नोंसोरबाय नामा जाबाय दे जाबाय आयै हाबाब नोंसिनिया लिरजोब्बायानोखा गाइस माननाय जोंहा न' लिरग्रा लाना फैदो दिनै जाया मावगायिखाय जोंहा इसिं न'आव दिनैनिफ्राय संसिगोन ये देखो गाइस इसमें ubaling दूध and this is our kitchen bah आंनि ट्राइपड ना प्राइपड इबो थाफैबाय और देखो ये हमारा क्या बोलते हैं उसको चूल्हा और ये है मेरा रूम ओंखाम जानाय डाइनिं रूम देखो देख लिया ना ओमफ्राय नै इथिं न' लिरगासिनो बेसेरा जोंहा दिनै बेदर गैया मादो ओंखाम जानो नोंनो मोनाबिलिनि साहा लोंलायबाय नै आङो उन्दुना सिखारनानै आरोना एग्ला बिमाया गांखो आफायदो दिनै मोसानाय रिहार्सेल गैयानो जोंनिया बेनिफ्राय आंनाबो जिअ नेटमोन आरोना न'आव ओमफ्राय बारियावसो फैनानै नायफैदो ओरैनो इखाननैसो थांगासिनोमोन ओमफ्राय खानब्रैल'सैमोन आरोना जोबनो गोनां ओमफ्राय आं दिनैखायसो नायफैबाय आरो बारियाव फैनानै ओरैनो थानो मोनदों नालाय दिनै माने रिहार्सेल गैयिखाय ओमफ्राय आंबो थाङासैलै हारसिंनो बोरैबा मोननानै बानानै ओमफ्राय जों आइयाबो माबा हाफैबाय गांखो हाफैबाय ओमफ्राय दायो ओरैनो दोङो फट'शुट खालामगोन सानदोंमोन ओमफ्राय र' बाय नायनि माइफोरा माबा ओंखारबायानोखा नै बेनि सिखिरि मासे फैदो र' जालायगोन नामा नै जेफोरा माबा ओंखारबाय ये क्या है माइ ओंखारबाय आइया हागासिनो रानदोबोले बारियाव रोंला बायनोखा नै मानदसेनो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ